सेरे पर हांडे तो उल्टी गेल बच्चा सेरे पर हांडे तो उल्टी गेलो खुबी गुपर तो लोगोफोर 1950 मायथाइयाव आसामाव मोनसे बिराद गोदोर मोनसे लोगोफोर बांग्रिं फैदोंमोन जायखौ जोङो सिगाङाव फरायबोबाय खोनाबोबाय गासिबो मिथिखागौ जों बायदि जेनेरेसन मानसिया लोगोफोर आरोना स' लोगोफोर बे 1950 निफ्राय 70 बोसोरनि उनाव दिनै जों गावनि मेगनजोंनो बेसेबां गोदोर लोगोफोर बांग्रिं जों नुमारबाय माने लोगोफोर ओरैबायदि डेन्जार बांग्रिं जे हा गावमारदों ओमफ्राय हा गावना दै ओंखारदों माने लोगोफोर जों सिगाङावसो खोनायोमोन नङा होमबा गोदो माने आबौ आबैनि बुंनायफोराव जों खोनायोमोन आरोना हा गावना मानसि हाबलांनाय बिदि आरोना स' मानसि हाबलांनाय जाद्रायासै बाट लोगोफोरा हा गावना दै ओंखारबावदों अ माय गड नङा बियो हा गावना दै ओंखारदों जेरावनोखि आलि माने गावदों लोगोफोर माने दैखरफ्रावबो हारसिंनो दै ओंखारदों माने सिंनि दैनि लेयारानो सोलायबाय लोगोफोर ओरैबायदि डेन्जार ओमफ्राय पाहारनिफ्राय अन्थाइ गुगादों मा गुगादों न' बायदों धंस' आरोना लोगोफोर ओमफ्राय साथाम मानसि थैबायबो खोनादों लोगोफोर ओमफ्राय न'आवबो न' बायदों माने लोगोफोर ओरैबायदि डेन्जार जागासिनो सिटुवेसन लोगोफोर ओमफ्राय दासान्दि ओरैबायदि खोनानो मोनो क'क्राझाराव ओरैबायदि गोसा लोगोफोर बारहुंखा दासो फायनो थांखाबाय माने जोंनि फायासै जोंनिया जाबाय उदालगुरि बेयाव फैयाखै आरो लोगोफोर फैयाखै माने एसे फैदों बाट बारा गिख्रंथाव नङा आरोना बाट क'क्राझाराव जानाय बारहुंखाया ओरैबायदि डेन्जार लोगोफोर माने जोङो दासान्दि नुगासिनो आरोना स्टेटासफोराव नुगासिनो लोगोफोर माने लोगोफोर गासैनिबो दा क्लिपफोरखौ होजोबगोन आं ओमफ्राय बांग्रिंनि डेन्जार क्लिप माने फानिबो दोङो सिरियासबो दोङो बर्डार दुखुनांथावनावबो क्लिप दोङो लोगोफोर दै जालांनाय बांग्रिंनि सायाव गासैखौबो आं लोगोफोर होगासिनो भिडिअआव स' नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बांग्रिंनि मेन पइन्टआ जादों ढेकियाजुलिनिफ्राय 11 किल'मिटार साहा हुग्राजुलि लोगोफोर स' लोगोफोर सोरबाफोर हुग्राजुलिनिफ्राय आंखौ नायगासिनोबा स' खोन्थाहरदो नोंसोरनि मेन पइन्टआव बांग्रिंनि मेन पइन्ट जागायाव बेसां गोसा मावखो आरो मारै सिटुवेसन जाखो स' लोगोफोर नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जाय हुग्राजुलिनिफ्राय नायबाय थादों ओमफ्राय खोनानो मोनदोंदि हानि 15 किल'मिटार सिङाव जादों बांग्रिंनि जे माबा प्लेट दोरोदनाया ओमफ्राय हुग्राजुलियानो जाबाय बिनि मेन पइन्टआ लोगोफोर ओमफ्राय बे जागाया माने बांग्रिंनि गोसारथिया मोनहैदों भुटानावबो एसे हाबदों जोंनि असमाव जाहैखाबाय बेनिफ्राय बांलादेशआव एसे हाबहैदों मेघालया बांलादेशनिफ्राय बिदि म्यानमारथिबो मोनाखै कार्बि आंलं सार्बि आंलं बिदि मोनहैदों आरोना लोगोफोर बांलादेश एसे मोनहैदों बाट क'क्राझारफोरथि एसे स्ल' जादों गहपुरफोरथि एसे स्ल' जादों माने मिन्थिनो मोनदों माने आंनि कमेन्ट सेक्सनाव क'क्राझारनि मानसिफोरा जोंनि फायाखैनो बिदि बुंदों आरोना दै फुङाव होदोंमोन आं मोनसे भिडिअ स' बे भिडिअ बहुद भाइरेल जाखादों दासान्दि 61,000 दासान्दि भिउ जाखांबाय आरो दा आं भिडिअ बनायबाय थानाय टाइमाव स' लोगोफोर फ्रायानो मिथियाखै आरो क'क्राझारफोरनिया माने बांलादेश शिलं तिलंफोरनियाबो फ्रायानो मिथियाखै बांग्रिंखौ पात्ता होननाय लोगोफोर स' माने बिदि जागासिनो आरो ओमफ्राय लोगोफोर दायो आं डेन्जार क्लिप देखायगासिनो बांग्रिंनि दै फुङाव जालांनाय बांग्रिंनि आरो दा जागासिनो थानाय बारहुंखानि लोगोफोर स' नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ तो लोगोफोरनि बे क्लिपखौ नायबा मिथिनो मोनोदि हासिङाव माने लोगोफोर जेबो गैला माने हासिङाव थानाय हायानो गैला लोगोफोर माने मानो मावखौ जेनेबा हासिनो हाया जेरैबायदि एसेबां गोरा हाया माने मारै हाब्रु जानो मोनगोन लोगोफोर ओरैबायदि गिथावना जादों माने लोगोफोर बेखौ आंनि फाखा गैला आरोना मा जाखो बुहुमा ओमफ्राय लोगोफोरनिखौ नाया आरोना ओरैबायदि माने दैनि लेयारानो गैला थारमाने दैनि लेयारानो उल्था फाल्था जाजोब्बाय लोगोफोर हासिङाव थानाय दैनि लेयारानो गैला थारमाने उल्था फाल्था गोजौ गाहाय जाजोब्बाय जायनि थाखाय दै हासिनो गगासिनो सेरालासिनो लोगोफोर अ माय गड लोगोफोर नैबे क्लिपखौ नायबा आं 2012 नाय मोनसे फिल्मखौ गोसोखाङो लोगोफोर माने ओरैबायदि गोदोर गावदोना ओमफ्राय नियो मोनसे CCTVनि मोनसे फुटेज लोगोफोर माने लाइभ बांग्रिं फैनायनि मोनसे माबा आरोना माने मोनसे लोगोफोर बे मोनसे फिल्म नङा बे मोनसे रियेल पिक्सार माने आरो बेबो जोंनि जागायावनो जोंनि आसामावनो लोगोफोर माने बिदि जागा लोगोफोर सानफेराखैमोन आरो इयुनाव बिनिख्रुइ गोदोर बांग्रिं फैबावगोन होननाय खोनादों लोगोफोर अ माय गड माने मा जागोन ओमफ्राय लोगोफोरनि बारहुंखाया आं दा भइस दाबिं होबाय थानायनि 3 घन्टासो सिगाङाव फैदों लोगोफोर माने ओरैबायदि गोसा फैदों लोगोफोर माने दिनैनि दिनानो हामा लोगोफोर माने मा जाखो दिनैनि दिनाव थ' लोगोफोर थारैनोलै दिनैनि दिना माने 28 एप्रिल 2020 दिना लोगोफोर बहुत हामा माने मोनसे बहुत गोदोर लोगोफोर जोंनि थाखाय मोनसे काल बियो माने बहुत गोदोर लोगोफोर जारिमिनारि सान जानानै थालांसिगोन दिनै 28 एप्रिल 2021 लोगोफोर